1 तला सनानि खोथाखौ बादो जोंनि बिटिआर जेसेबां आइजोनि एकाउन्टआव 1001 ताका 500 ताकाखौ हाग्रामा सारा सोना होदो नामा आंनो बेखौल' जोंनो प्रुफखौ लाना फै जों बिटिआरनि जेसेबां आइजो दङ बेखिनि प्रुफखौ होनो हाबानो जों हाग्रामा सारनो आर'नाइ सोगोन 17 बोसोर बिपि एबा सरकार दानाय समाव जों गासैबो बिटिआरनि जिखिनि आइजो जोंहा संग दङ जि महिला ग्रुप दङ सेल्फ हेल्प ग्रुप दङ जोंहा कुनु जिन्दगि माने जोङो बुंनो हानाय बा प्रुफ होनो हानाय बिपिएफ 17 बोसोर सरकार दानाय समाव जों जेबो मोनसेबो आसनि मोनाखै পাইছো স্যার সঁচাকৈ পাইছো প্ৰমোদ বড়ো কোনে দিছে আপোনালোক আমাক প্ৰমোদ বড়ো ছাৰে দিছে বহুত বহুত ধন্যবাদ তেওঁলোকক प्रमोद बर'आ बुंनाय बायदि माइनाव सोरां बिथांखिया गासै रायजो राजाफोरनिसिम सौहैगोना सौहैयाखै थारैनो प्रमोद बर'आ बुंनाय बायदि गासै बिथांखिफोरनि मुलाम्फाखौ रायजो राजाफोरा मोनगोना मोनाखै प्रमोद बर'आ बुंनाय बायदि माइनाव सोरां बिथांखिजों मुलाम्फा मोनगिरिफोरा बेसेबां मुलाम्फा जाखो बे समाव मोनफ्रोमबो आयदाखौ लानानै जोंनि नोजोर मिथिनो थाखाय संदानदों बाक्सा जिल्लानि सालबारि बियाबनि सिङाव थानाय गामि गामि आइजोफोरजों जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि ग्राउन्ड जिर' रिपर्ट नंगौ जे बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बे प्रमोद बर'आ जेरै खोथा होदों एरै थिग बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव जौगाथायनि बिथिंखौ नोजोर बोनानै खामानि मावनाय हाबाफारिया सोलिबाय दं दिनै आङो नैबे समाव सालबारि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव जे बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर'आ खोथा होनाय बायदियै बे खोथा होनायखौ बिथाङा मावफुंदोंना मावफुङाखै आरो थारैनो बे जौगाथायनि मोनफ्रोमबो जे बिथिङा रायजो राजाफोरनिसिम सौहैदोंना सौहैयाखै नोंथांमोननो थार बाथ्राखौ मोनथिहोनो थाखाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिया दङ नंगौ आं बे समाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि सिङावनो थानाय नैबे कलबारि ओनसोलाव आङो दङ थामहिनबा बे ओनसोलाव आरो बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन थारैनो बिटिआर सोरखारनि जे बे समाव अनसुंथाइ होनाय थामहिनबा माइनाव सोरां बिथांखि होनाय बे बिथांखिया बे समाव रायजो राजाफोरनिसिम थामहिनबा आइजोफोरखौ सांग्रांथि होनाय नोजोरजों बे समाव होफुंनाय जे राङारि अनसुंथाइ बे अनसुंथाइया बिथांमोननि गेजेराव मोनफैदोंना मोनफैयाखै आङो बिथांमोननिफ्रायनो मोनथिनो थाखाय नाजागोन आरो बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बे प्रमोद बर'आ बे समाव फोरमायथिदों जे आइजोफोरखौ बा आइजोखौ जौगाथाय बिथिंजों लांनो थाखाय बिथाङा गोबां खामानि मावबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों दिनै मिन्थिनो थाखाय नाजागोन थारैनो बिथांनि जे खोथा होनाय बा बिथांनि जे बाथ्रा बुंनाय बे बाथ्राया गमामायैनो ओनसोलाव बा जायगायाव सौफैगोना सौफैयाखै माइनाव सोरां बिथांखि बे बिथांखिनि बायदियै रायजो राजाफोरा आरो आइजो बिथांमोना बे अनसुंथाइखौ मोनदोंना मोनाखै मोनथिनो थाखाय आं नाजागोन गिबियावनो जिहेतु बेवहाय नोंथांमोना माबे मोनसे बा सेल्फ हेल्प ग्रुप हानजानि खुलुमबाय जोंनो बिबारि ग्रुपनि सेल्फ हेल्प ग्रुपनि दा बेहाय प्रमोद बर'आ जिहेतु माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों गुबुन गुबुन समाव बे समाव अनसुंथाइखौ होनायखौ नुनो मोनदों जा गिबि इनस्टलमेन्ट हिसाबाव 25,000 बेखौ होनाय जा नोंथांमोना मोनदों ना मोनाखै बेखौ मोनदों मोननाया ओमफ्राय जोङो बेखौ बाहायदों बाहायनानै जि गोसो सोरबाबा अमा लादों जयैनो फिसिदों बिदिनो आरो सोरबाबा जि दादों बिदिनो मोनसे मोनसे खामानियाव बाहायदों आरो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों रांखौ मोनमारदों आं मोनदों खायसे खायसे बुंनो नागिरो जों नुनो मोनो जे समाजारि बिजोङाव आरो खायसे सुबुंफोरा बुंनो नागिरो जे बे बिथांखिखौ रायजो राजाफोर मोननो हायाखै थगायबाय आइजोफोरखौ थगायबाय होननानै बुंदों गमामायैनो मोनमारदों ना दे बिथांमोन बुंनाय बायदि थगायमारदों प्रमोद बर'आ थगायाखै सार प्रमोदआ थगायाखै होदों होनाया ओमफ्राय जोङो मोनदों मोननाया ओमफ्राय दा उनाव जिखिनि मोननांगौ बेखौबो जोङो मोननो आखा जानानै दङ मोननो लुबैदों 75 मोन ना 75,000 जिहेतु होनो गोनांमोन 25,000 मोनदों उननि समफोराव नोंथांमोना मोननो हास्थायदों आरो मा खामानि मावनाय जे जाखिनि बेवहाय रांखौ मोननाय जाबाय बे रांखौ मोजां खामानियाव बाहायगोन ना बाहायाखै जिहेतु प्रमोद बर'आ बुंदों जे आइजोफोरखौ जौगाथाय खालामनो थाखाय आइजोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव नाजादों होननानै बुंदों नोंथांमोना बे रांखौ लाबोनानै मा हाबायाव मावखो जोङो गासिबो अमा फिसिदों खायसे आरो जि दानायाव बाहायदों बेखौनो उनुद खालायदों आरो जोङो जयै खालामदों जोबोदनो बिथाङा फोरमायथिदों जे बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर'नि जे मोनसे मिशन लानाय जाय मिशनखौ नोंथांमोना मिथिगौ जे बेवहाय माइनाव सोरां बिथांखि बे बिथांखिनि गेजेरजों बिथाङा जौगाथायनि बिथिंखौ नोजोर बोनानै आइजोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय रांखान्थियारि बिथिंजों गोख्रों खालामनो थाखाय बे समाव नाजानाय हाबाफारिया खना खनला जायगाफोराव गोसारदों आरो बेनिनो बिदिन्थि बायदियै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि जे रायजो राजाफोराबो बे समाव मोनफुंनो हानाय बाथ्राखौ फोरमायथिदों बे समाव
মিथिनो थाखाय नाजागोन এই সময়ত মই জানিবলৈ চেষ্টা কৰিম কি আপোনাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ যিখিনি মাইনাও সোৰাং বিথাংকি হয় বে বিথাংকি থ্ৰুৱেদি বিভিন্ন জায়গাত আপোনাৰ সেলফ হেল্প গ্ৰুপৰ পইচা দিয়া হৈছে 25 যিখিনি 1000 কৈ আপোনাৰ ফাৰ্স্ট ইনষ্টলমেন্ট হিচাপে দিয়া হৈছে আপোনালোকে পাইছে না হিটো পাইছোঁ ছাৰ সঁচাকে পাইছে সঁচাকৈ পাইছোঁ প্ৰমোদ বড়ো কোনি দিছে আপোনালোকক আমাক প্ৰমোদ বৰা ছাৰে দিছে বহুত বহুত ধন্যবাদ তেওঁলোকক কি আপোনাৰ কি কামত ব্যৱহাৰ কৰিলে আপোনালোক আমি হাঁহ ছাগলী গৰু এইগিলাখান পুহিছোঁ এইখিনি অঁ এতিয়া হৈছে না হাঁহ যিখিনি আপোনালোকে পুহিছে বুলি কথা কৈছে হাঁহ আপোনাৰ যিখিনি এইটো হৈছে না হৈছে অঁ হৈছে এইটো আপোনাৰ কিছুমান কোৱা যায় যে আপোনাৰ বিশেষকৈ আপোনাৰ যদি চাওঁ কিছুমান আপোনাৰ বিভিন্ন আপোনাৰ ৰাজনীতিক যিখিনি লিডাৰ আছে তেখেতসকলে কোৱা যায় যে আপোনাৰ প্ৰমোদ বড়োৱে ৰাইজক যিখিনি কথা দিছিল বা সেলফ হেল্প গ্ৰুপক কথা দিছিল এই কথাটো পালন কৰা নাই তেখেতে ৰাইজক ঠগালে বা মহিলাক ঠগালে বুলি কথাটো কৈ আছে সঁচাকৈ আপোনাৰ প্ৰমোদ বড়ো বা যোনিবা পলিটিকেল পাৰ্টি আছে তেখেতসকলে কোৱাটো সঁচা না মিছা আমি সেইখিনি দি চলি আছোঁ কিবা কৰি গোটটো চলাই নি আছোঁ গোটৰ নাম কি আপোনালোকৰ মূৰ্ছা গোট কিমানজন আছে আপোনালোকৰ 12জন আছে বিশেষকৈ কি কাম কৰিলে আমাৰ হাঁহ ছাগলী তাৰপিছত গাহৰিও পুহিছোঁ কেইটা গাহৰি পাইছে মই 2টা আনিছোঁ গাহৰি ডাঙৰ হৈছে না এই সৰু আছে কেতিয়া আনিলে আপোনালোকৰ হ'ল 2 মাহমান এতিয়া বিটিআৰৰ কাৰ্যবাহী সদস্য তেখেত প্ৰমোদ বড়ো তেখেতৰ কথা কি ক'ব এতিয়া আপোনালোকৰ কথাটো কৈ পিনি তেখেতসকলে কি কৰিলে আপোনালোকৰ দিনে আমি তেখেতক ধন্যবাদ দিছোঁ প্ৰমোদ বড়ো ছাৰক বহুত আৰু এইখিনি যিখিনি আমি পাব লগা আছে সেইখিনি আমি পাৰ কাৰণে আশা কৰিছোঁ সেলফ হেল্প গ্ৰুপটোই আপোনালোকৰ কি অঞ্চলতে কি পৰে আপোনাৰ গাঁৱটো কি কৰে আমাৰ গাঁও পাতলা বৰফেনা অঁ আপোনালোকক সহায় কোনে কৰিছে আপোনাৰ লোকেলৰ কোনে সহায় কৰিছে আমাৰ সহায় আৰু কি প্ৰমোদ বড়ো ছাৰে সহায় কৰিছে আমাক नंगौ मिथिबाय थादों बे समाव जे बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर'नि जे माइनाव सोरां बिथांखि बे बिथांखिया रायजो राजाफोरनि गेजेराव सौहैदोंना सौहैयाखै गोबां सुबुंफोरानो बे बाथ्राखौ लानानै बे आयदाखौ लानानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' जे फोसावजानाय जे माइनाव सोरां बिथांखि बे बिथांखिया रायजो राजाफोरनिसिम थामहिनबा जे आइजोफोरनिसिम बे सौहैयाखै होननानै बाथ्रा बुंदों सेल्फ हेल्प ग्रुपनिसिम सौहैयाखै होननानै बाथ्रा बुंदों नाथाय जों बे थार ओंथिखौ थार बाथ्राखौ मोनथिनो थाखाय बड'लेण्ड बुब्लिया बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव जों हाबदों आरो थिग बेबायदिनो जोङो नैबे समाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि सिङावनो बे समाव मोनसे बरफेना जे भिसिडिसिनि सिङाव जों दङ आरो बे समाव मिथिनो थाखाय नाजागोन जिहेतु प्रमोद बर'नि जे मोनसे खामानि मावनाय जाय माइनाव सोरां बिथांखि बे बिथांखिया नोंथांमोननि एरियायाव बा बेखौ बेनि दारै सेल्फ हेल्प ग्रुपआ बेनिफिटखौ मोनगोन ना मोनाखै मोनदो जोंहा बेफोरबायदि मोनिनि कुनु खोथायानो गैया माने जाय बिला मोनाखै होननानै बुंदो जोंनि बिटिआर सरकाराव जिखिनि आइजोफोरनि माने माइनाव सोरां अनसाय बिथांखिखौ दा मोनि होननानै बुंनाय खोथायानो जाहैबाय जिखिनि अपोजिसन जोंनि पार्टिखौ एगेन्स्ट माने जेरै बिपिएफआनो जा बा सोरबा जोंनि उल्थायै इउपिपिएलनि प्रमोद बर' सारनि जिखिनि अपोजिसन उल्था पार्टिगासो माने बैफोर खोथाखौ माने भटखौ लानानै जोंनि आइजो माहारिफोरखौ माने फानलाय बायलाय खालामनो बायदि साननानै बिसोरो जोंनि बिकिनि आसनिखौ मोनाखै होननानै बुंबाय थायो किन्तु जों आइजो माहारि हिसाबै जोंहा बिटिआरनि जिखिनि जोंनि बिटिआराव आइजो माहारि जिखिनि सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ जोंहा प्रुफ होनो हानाय जोंहा प्रमाण दङ जोङो प्रुफ होनो हायो जे माइनाव सोरां बिथांखिखौ जों गामि गंसेयाव जेरैहाय 11टा बा मोनबा 6टा ओरैहाय जिखिनि सेल्फ हेल्प ग्रुप दङ जों गासैबो 25,000खौ मोननो हादो माने जों दायो जिखिनि मोनजोब्बायानो गासैबो ओमफ्राय दा बिखि 25,000खौ जोङो फार्स्ट लिस्टाव मोनदो नालाय बे लिस्टजों जोङो दायो जिखिनि दाउ अमा लादो माने फारसेनिफ्राय जोंहा गोबां माने जिखिनि बिटिआर सरकार गैयियाव जोङो बिपिएफ सरकारा 17 बोसोर दानायाव जोङो माने जेबो माने आइजो माहारि हिसाबै जोङो जेबो आसनि मोननो थाङाखैमोन प्रमोद बर' सारा जिखिनि जोंहा दिनै सरकार दाबाय बा सरकाराव फैबाय बे प्रमोद बर' सारा फैनानैसो जों दिनै आइजो माहारि हिसाबै जोङो बेफोरबायदि मोजां माने आसनि सरकाराव थानाय जिखिनि आसनि बेफोरखौ जों मोननो हादो किन्तु 17 बोसोर बिपिएफआ
सरकार दानाय समाव जों गासैबो बिटिआरनि जिखिनि आइजो जोंहा संग दङ जि महिला ग्रुप दङ सेल्फ हेल्प ग्रुप दङ जोंहा कुनु जिन्दगि माने जोङो बुंनो हानाय बा प्रुभ होनो हानाय बिपिएफ 17 बोसोर सरकार दानाय समाव जों जेबो मोनसेबो आसनि मोनाखै आइजो माहारिखौ माने बिराद गाज्रि नोजोरजों जोंखौ लाखिनानै दोनदो माने भटखौ मोननो थाखाय बा इसोर 17 बोसोरखौ जोंखौ थगाय माने आइजोफोरखौ थगाय इसोरो सरकार गोरिन दाबाय थादो खिन्थु आइजोफोरादि माबा मोनसे सरकारनि माबा थाइसे थाइनै माबा मोनसे हवाय जादो बा सेल्फ हेल्प ग्रुपफोरा माबा मोनसे डेभलप जादो जेबो आसनि मोनखायाखै थाइसेबो रां मोनफेराखै आरो जिखिनि माने सरकारनिफ्राय आसनि फैनाय बेफोर मोनथायखौबो जों मोनाखै दा दिनै जोंहा प्रमद बर' सारा जिखिनि आसनि होबाय दं जिखिनि जोंनो माने अनसुंथाइ होबाय दं बिया जोंहा बुहुत डेभलप जादों जेरै गोरिबफोरनि थाखायबो स्टुडेन्टफोरा दिनै बुहुत गोरिब दङ बे गोरिब गथ'फोराबो जोङो बिराद माने 5,000 खुरै माने गोबां माने रां मोननो हानाय जादों आरो बुहुत गोरिबफोरनि थाखायबो जोङो बुहुत आसनि सारा होदो जिखिनि आसनि होबाय दं सारा दायो जों गासैबो मोनफुंजोबनो हाबाय आरो जोंहा जिदु सारानो जुदि अरायसम जुदि थाबाय थायोबा जों बिटिआरनि जेसेबां आइजो दङ आं बेखौल' खावलायनो लुगैगोन जे प्रमद बर' सारा जेसे दिन थागोन जों आइजो माहारिफोरा जा बिटिआरआव ओरैबायदि डेभलप जागोन जोङो माने जिखिनि समान मोनथाय मोननांगौ जों आइजोदो गासैदो जोङो गासैबो आइजोफोरानो जोङो माने बुहुत डेभलप जागोन आरो ओमफ्राय दा आं बेखौल' खावलायनो लुगैयो सारा अरायसम माने जोंनि बिटिआरआव जेसेबां आइजो सेल्फ हेल्प ग्रुप दङ बेखौ उनाव नेक्स्टआव माने फैबावनो गोनां जिखिनि आसनि दङ बा स्किम दंबावो बेखौ माने होनो थाखाय जोङो सारखौ खावलायनाय जाबाय बेखिनिखौनो आं बुंनानै दिनै दोनथ'नाय माबे ग्रुपनि जोङो बरपेटा पिसिडिसिनि आन्दाराव जोंना लाइमोन सेल्फ हेल्प ग्रुप आरो मा खामानियाव बाहायखो जों खामानिखौ ओरैबायदि खालामदो जेनेबा जों 25,000 मोनग्रोनो हादों नालाय जों 25,000खौ गासैखौबो जों जिखिनि 25,000आव अमा मोनो जों इखौ अमाखौ माने फिसा सोखायनो थाखाय अमाखौ बायनानै दोनदो आरो दा सोखायबायबो दङ जोङो दायो फानजानाय जासिगोनानो जोंना अमाफोराबो इनिफ्राय दा जोङो आरो नेक्स्टआव सारा थांखि लादो जे माने इदिनो स्टेप बाय स्टेप जोंनो माने 25,000 खरि नङाबाबो आरो एसे बारायनानैबाबो सारा होगोन जोंहा फोथायनाय दं आरो सारा जिखिनि खोथा होयो जोंनि बिटिआरआव इखिनि खोथाखौ सारा मावफुंखायो सारनि सायावनो जों अरायसम माने जोंनि बर' हारिया बा गुबुन हारिफोराबो सारनि सायाव गोबां फोथायनाय दङ आरो जिखिनि थांखि होदो सारा बियो मावफुंगासिनो दं माब्लाबाबो मावफुङि गैया जों निजिनो प्रुफखौ जों मोनजोब्बाय आरो गासैबो आइजो माहारिफोरा जिहते हाग्रामा महिलारिया मोनसे समाव बाथ्राखौ बुंदोंमोन जे 1 तला सना होगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन थारैनो बै समाव नोंथांमोना मोनगोन ना मोनाखै जिहेतु प्रमद बर' बिथाङा आथिखालाव जिखिनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 बा 75नि गेजेरावनो 25,000खौ इनस्टलमेन्ट होबाय नाथाय बे समाव बै हाग्रामा महिलारिया मोनसे समाव बुंनाय दे 1 तला सना होगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन मोनदोंमोन ना जोङो दा आइजो माहारि हिसाबै जों बे खोथाखौ खोनाबा बिराद लाजिनाय मोनो गावखौनो माने जोंनि बिटिआर जिखिनि आइजो दङ हाग्रामा सारा जों आइजो माहारिखौ माने माबा मोनसे बेफोरबायदि सनानि लुब होनानै जोंखौ माने बिराद गाज्रि लामायावसो दिन्थिलांनाय बायदिसो आं सानो सासे आं आइजो माहारि हिसाबै बिटिआरनि आं बेखौनो खावलायनो सानो बेफोरबायदि सना माने बेसे तला होनदोंमोन 1 तला सनानि खोथाखौ बाददो जोंनि बिटिआरआव जेसेबां आइजोनि एकाउन्टआव 1001 थाखा 500 थाखाखौ हाग्रामा सारा सोना होदो नामा आंनो बेखौल' जोंनो प्रुफखौ लाना फै जों बिटिआरनि जेसेबां आइजो दङ बेखिनि प्रुफखौ होनो हाबानो जों हाग्रामा सारनो आर'नाइ सोगोन बै समाव हाबाखौबो बेवहाय लाबानो जायो होननानै बाथ्रा बुंदों बिथाङा कर्टआव लाबानो जायो बेफोरबायदिबो बाथ्रा बुंदोंमोन मा बुंगोन बे समाव जोंनि बर' जाथि बर' माहारिखौ हाग्रामा सारा सासे बर' हिसाबै बेफोरबायदि मा होनदो हाबा जाबाय थानो मोनो ना मा होनदो माने हाबा जानाय दिन्थिब्लानो जाबाय गोदान हाबा जानायावसो जिहेतु 1 तला सनाखौ मोननाय जायो दा बे बिथिङाव बिथाङाबो बुंदोंमोन जे हाबा जानानै दिन्थिब्लानो जायो अब्लानो 1 तलाखौ मोनगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन इ खोथाया बिथाङा गावनि रावजोंनो बुंदों बे खोथायाथ' बिराद लासिंसिं माने जों आइजो माहारिखौ मोजां आखल दानो बा फोरोंलांनो थाखाय जोंहा प्रमद बर'आ ओरैबायदि माने जाय प्रमद बर' सारा एबसुनिफ्राय फैनाय बा एबसुआव गोबां बेसेबा बोसोर इयो हारिनि थाखाय जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै दिनै जोंनि पार्टिखौ मोनसे राजखान्थि दोलोखौ मोनसे मोजां डेभलपआव लांनो थाखाय बर' हारिनि थाखाय बियो एबसुनिफ्राय फैनानै जोंनि प्रमद बर' सारा आइजो माहारिखौ
माबायदि राजनितिकआव फैनानै दायो रेसपन्ड होनांगौ बोरै सनमान खालामनांगौ सारा A to Z बियो रोंखागौ आरो जोङो दा प्रमद बर' फैनानैसो जों जिखिनि जोंनि सनमानखौ जों लाखिनानै बा जोंनि सनमानखौ जों दिनै मोनदो प्रमद बर'आ बिटिआरआव CM जाना फैनानैसो जोङो जिखिनि आइजो माहारिफोरा सनमानखौ मोनदो खिन्थु हाग्रामा 17 बोसोराव जों आइजो माहारिखौ बेफोरबायदि सनानि लुब खिन्थिनानै बा हाबा जाबासो हाबा जागोदानाव 1 तला सना मोनो होमबा जों हाबाखौ आइजो माहारिफोरखौ इयो गाज्रि लामाजोंसो लांनानै बेखिनि खोथाखौ बुंनाय जादो जों लासिं सिं बिनि खोथाखौ जों खोनासंनो हाया आरो जोंहा बिटिआरनि गासैबो जोंहा आइजो माहारिफोरा हाग्रामा सारनि खोथाखौ लानांगौबा जोङो गाज्रि अलखदावसो जों गोलैहैगोन बेखौ आं नुहुरो मोननाय खोनागोन ना खोनायाखै एरियायाव मोननायाथ' बादो आं दहायनो बुंखाबाय बिनि 1 तला सनाखौथ' दोनथ' जोंनि आइजो माहारिफोरा अबेबा मोनसे जेनेबा सिटआव बा जायगायाव बा समस्थियाव आइजो माहारि हिसाबै जों मब्लाबा बिनि जोंनि एकाउन्टआव बा आइजो माहारिफोरनि एकाउन्टआव हाग्रामा सारा गावनि 1000खौ दोनदो 500 रां बा 5,000 रांखौ जोंनो होनो हादों नामा बे प्रुफखौल' जोंनो हाग्रामा सारनिफ्राय नांगौ जों नेनानै दङ आरो सारनिफ्राय गोख्रों सोंथि खालामदों जे बे समाव गोबां रायजो राजाफोर दङ बा आइजोफोरनि जे एकाउन्ट बे एकाउन्टआव बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जा बिथांनि बिमुंजों बा रायजो राजाफोरनो 1000 बा 5000 रां होनायनि मोनसे प्रुफ दङ नामा होननानै सोंथि खालामदों नैबे कलबारि ओनसोलनिफ्राय रायजो राजाफोरा बे सोंथिखौ खालामदों बिटिसिनि बारग'चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिसिम बे समाव आङो एसे मिन्थिबावनो थाखाय नाजागोन जे जिहते नोंथांमोनाव प्रमद बर'आ बा प्रमद बर'नि खुंथाय गोहोआव थानाय बिथाङा जेरै खोथा होदों एरैहाय नोंथांमोननो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांखौ होनायखौ जों नुनो मोनदों नोंथांमोनाबो मोनदों खुलुमबाय आं बड'लेण्ड बुब्लिनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो प्रमद बर'निसिमबो जोंनि मोन्थायखौ मोननानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो जोङो 25,000 रांखौ मोननानै जों मोजां खामानियाव बाहायदो जों दा हिनजावफोरा गासिबो 10 जन लोगो नांनानै जि दानाय हाबाफारियाव बाहायदो आरो जोङो मोनसे माबायाव ससाइटियाव जोङो फानहरनाय जादों आरो ओमफ्राय बिदिनो जोङो उननि माबाफोरखौ जोङो मोननो आद्रा थानायखिनिखौ जोंनि बिजनेसा जौगालांबावथों होननानै जों मोनजानो लुगैदो आरो सारनिसिम जों रोजा रोजा बावहरनाय थायो आरो बेबायदि मोजां खामानि मावनायनि थाखाय जोङो सारखौ इदि उननि आद्रा थानायफोरखौ होबावथो होननानै जोङो नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोङो बुंहरनाय जाबाय आरो बेखिनियानो जोंनिसिम बेसेबां हेफाजाब जादों नोंथांमोननि थाखाय बे 25,000 दा सारनि 25 मोननानै जोङो जौगानाय बायदि मोनदो जों आरो दा बेफोरबायदि माबादो एसे एनै बेलेगनि अनसुंथाइ मोननायदो आरो जोंनि माबानाया एसे एनै मासाव जोङो बुथुमनायदो मोनदेरबाथाय जोंनि माबाफोरा सहाय जायो होननानै जोंहा मोजां मोनदो आरो एसे जौगानाय बायदि मोनदो आरो बेसेबां ग्रुप दं दा बेयावथ' दा टिमा मोननाया जोंनियाथ' जोङो पात्ला सिटआव जोङो 2 मोनदो ओमफ्राय दा बरफेनाव जेसेबां मोनदो जों इखो 3 मोनदो आरो दा इखिनियानो जोङो टिमा गासैबो रायजो राजाफोरा बा आइजोफोरा मोनफुंजोबदों मोननायानो रखम आरो दा आरो एसे माबायावनो फार्स्टआवनोथ' जों गासिबनोबो होजोबनो हाया होनना जोंबो मिथिनाय दङ नालाय उनाव जोङो फैबावबाथाय बेबायदिनो सारा होलांबाय थाथों होननानै जोङो मिजिंथियो आरो सारनिसिम बेखौनो जोङो खावलायो हाग्रामा महिलारि गोलाव सम बिथाङा रायजो खुंबाय थामहिनबा बिटिसिखौ खुंबाय बै समाव मोनगोन ना मोनाखै बेखौथ' आरो दा आगोलनि समनिया थांबाय नालाय दा आरो मोननाय मोनैया बेफोरबायदि इदि मोननाय जायाखै आरो गुबुनफोरा मोनदों ना मादों जोंनि ग्रुपआ मोनाखैमोन आरो बेखौनो आङो खावलायनाय थाबाय प्रमद बर' सारनिखौ जोङो मोनजेननाय रखम जाबाय ओमफ्राय हाग्रामा बर' सारखौथ' जों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय जोंनि रिमजिम ग्रुपनिफ्राय आरो जोंनि ग्रुपआ रिमजिम पात्ला गोजोनपुर फैबाय थानाय समाव सरकारखौ लुबैगोन ना लुगैया प्रमद बर' लुगैदो जोङो सारानो थाबाय थाथों प्रमद सारानो जों बेखौनो हास्थायो आरो बे समाव आङो आइजोफोरनिफ्राय मोनथिना लाबाय थारैनो बिथांमोना रोखा बाथ्राखौ फोरमायथिदों जे बे समाव जाखिनि प्रमद बर'आ जे खामानि मावनाय बे खामानि मावनायनि सायावबो उदां बाथ्राखौ बिथांमोना फोरमायथिदों थारैनो मख'नांगोन जे बिथाङा जाखिनि बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि जे फोसाव जानाय जे माइनाव सोरां बिथांखि बे बिथांखिनि गेजेरजों बिथांमोना जाखिनि फार्स्ट इनस्टलमेन्ट थामहिनबा 75,000नि 25,000खौ बे समाव बिथांमोना मोनफुंबाय होननानै बाथ्रा बुंदों खना खनला रायजो राजाफोराबो खना खनला आइजोफोराबो बे समाव
गुबुन गुबुन जायगानिफ्राय जाखिनि आइजोफोर दं बिथांमोनाबो मोननांगौ जे मोनथाय थामहिनबा बे आइजो जौगाथायनि थांखि लानाय प्रमद बर'नि बे प्रमद बर'नि थांखियाव बिथांमोना बा थांखिखौ बे समाव साबायखर बावदों आरो गोबां हामलायथिखौ बावनायखौ नुनो मोनदों आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ फैबाय थानाय समाव बिथाङानो सोरखाराव थाथों होननानैबो बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो रायखांनांगोन जे बे समाव मोनसे समनि बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिया सिगांनि समाव बाथ्रा बुंदोंमोन जे बे समाव 1 तला सना होगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बिथाङा बे 1 तला सनाखौ बिथांमोननि जायगानिफ्राय बा ओनसोलनिफ्राय मोनदोंना मोनाखै बेनि सायावबो बिथांमोना रोखा फोरमायथिदों दे बे समाव हाग्रामा महिलारिनि जे रादाय होनाय बे रादाय होनाया बै समाव जाफुङाखै होननानै बा होफुंनाय जायाखै होननानै बिथांमोना फोरमायथिनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जाखिनि रायजो राजाफोरनि गेजेराव थामहिनबा आइजोफोरनिया माइनाव सोरां बिथांखिखौ मोनफुंनो हादोंना हायाखै बेखौ मोनथिहोनो थाखाय नाजानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिबाय गोजोन्थों।